ओमफ्राय बयबो खुलुमनायनि सिगां एसे फोथायनायखौ लागोन बेनि उनाव प्रे खालाम अब्लानो गासैबो साननाया सानसे नङा सानसे अनगोन गडखौ खुलुमनायनि सिगां जेब्लायबो बिलिभ फोथायनाय थानांगौ आरो फोथायनानै गोसोआव फोथायनाय लानानै खुलुमनांगोन प्रे खालामनांगोन अब्लासो गासैबो नोंथांमोननि बोर बिनाया जाफुङो। हेलौ फ्रेन्ड्स वेलकाम टु Bodo ब्लग इउट्युब चेनेल नोंथांमोनखौ बयखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय। ओमफ्राय दिनैथ' जाहैबाय मा होनो शिवरात्रि फुजा बेयाव एसे एनै शिवरात्रिनि फुजा हैनो थांनो आरो आं जोंनि क'क्राझारनि फाग्ला बाबा मन्दिराव भिडिअखौ नोंथांमोना जाय नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिबा थुदो गाइस फाग्ला बाबा मन्दिर फारसे। शिवरात्रिनि फुजानो फैनानै गाइसमोन प्रसाद एसे लाबाय एसे मन्दिर सिङाव हाबायसो बेनो आरो मन्दिरा ओरैहाय बिराद मानसिफोर होनानै थांबाय आरो बिराद मानसि जागोन दा बेलासियाव नायनो हागोन मन्दिरा बेनो आरो फाग्ला बाबा मन्दिर गाइस एसे बोर बिलाबायनानै लाना थांसै आरो नायनो हागोन नै बिराद मानसि दं आरो मन्दिरा बेनो ओरैजाय बिराद लाइन थादों ओमफ्राय दा बारा मानसि गैया दा बेलासियाव बिराद मानसि जागोन मेन गेटमोन आरो ओरै नायनो हागोन बे मेन गेट बेनो हाबबोबाय ओरै फैनानै नैफ्राय माखासे साथि जलायदों आरो लोगोफोर बेयावनो एसे बोर बिफैबाय आरो बे शिवरात्रि बाबा शिबखौ खुलुमफैनायजों लोगोसे ओमफ्राय बयबो खुलुमनायनि सिगां एसे फोथायनायखौ लागोन बेनि उनाव प्रे खालाम अब्लानो गासैबो साननाया सानसे नङा सानसे अनगोन गडखौ खुलुमनायनि सिगां जेब्लायबो बिलिभ फोथायनाय थानांगौ आरो फोथायनानै गोसोआव फोथायनाय लानानै खुलुमनांगोन प्रे खालामनांगोन अब्लासो गासैबो नोंथांमोननि बोर बिनाया जाफुङो आरो बेनिखायनो आंबो दिनै बे बाबा शिबनि मन्दिर फाग्ला बाबायाव फैनानै बे बोर बिफैबाय एसे गावनि गोसोनि साननायफोरखौ बेखौथ' फोरमायनो हाला आरो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरो बे फुजा फैनायानो बेनो जाहैबाय जोंनि क'क्राझारनि फाग्ला बाबा शिब मन्दिरा गोबां बेयाव हाबाफोरबो होनाय जायो आरो भिउखौ नायनो हागोन नाय बरिया दाथ' बारा मानसि गैया दा बेलासियावसो बिराद मानसि जानांगौ नै बायदिसिना फानदों ओरै नैबेनोमोन जाहैबाय लोगोफोर बे साइडआव नुनाया जाहैबाय मेन गेटमोन आरो बेनो ओमफ्राय दायो न' फारसे थांफिनसै फुजा होखांबाय ओमफ्राय ओरैहाय दङ नै बाबा हुलुमाननि माबा दंमोन आरो नैहाय नै नायनो हागोन बेयो जाहैबाय बाबा हुलुमाननि अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै ओमफ्राय बे फुजा होनाय बेयावनो प्रसाद मोनजोबखायोमोन आरो नै गासिखौबो नांगौखिनिखौ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो दिनै बेखौनो खुलुमनायखौनो भिडिअ लाबोनाय जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय बयनिसिमबो श्री शिवरात्रिनि गोजोननायखौ जासिहरबाय अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय।